खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरिफोरनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 19 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गोथार सान, नाजानायनि गोदै फिथाइखौ मोनफुंनो हागोन, गावनि थांखियाव सहैनो हागोन। वृष राशि, गोसोआव गिनाय सोमजिगोन, समाजाव बयजोंबो सोंखारि जानो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनो हानांगोन। मिथुन राशि, आंगो लोगोखौ लोगो मोनगोन, गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, खैफोदा उन गिदिंफागोन। कर्कट राशि, बेसेन गोसा मुवा बेसाद गोमानो हागौ, खामानियाव हेंथा फैगोन, साना एरैनो बारलांगोन। सिंह राशि, रांखावरि मुलाम्फा जासोगोन, फालांगिरिफोरा गोबां मुलाम्फा जानायनि आसा दङ, धोन आरजिनायाव जाफुंसार जानो हागोन। कन्या राशि, फालांगिरिफोरनि थाखाय गाहाम सान, रां रुफा आरजिनानै लानो हागोन, थांखियाव जाफुंसार जानो हागोन। तुला राशि, देहा सावस्रिया हरखाबै लोरबां जालांगोन, जानो लोंनो हायैजों गोग्लैसोनानै थागोन, गाज्रि सान। वृश्चिक राशि, गाज्रि सान, बिमा बिफानि गेजेराव जेंना नुजाथिगोन, मोजां सम बारहोनो साननाया फेलें जागोन। धनु राशि, आखायाव गोबां खामानि फैगोन, थांखि फारसे दावगालांनो हागोन, साना मुखुब थागोन। मकर राशि, गोसोखौ उरां फारां मोनगोन, थानो सुखुयै जागोन, साना एरैनो बारलांगोन। कुम्भ राशि, जेंना गोनां सान, गोसोखौ हमथानानै सोलिनो हानांगोन, बायजोआव ओंखारिया गाहाम। मीन राशि, नखर संसाराव गाज्रि बार बारगोन, बयजोंबो सोंखारि जानो हागौ, साना दुखु दाहाजों बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसे दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय।